Tini ching kaisa balai nangmani balai important es chikon chaka je press release ma khaika sung to saimano sung tabu dilli go tongo sung ঠিক 5টা সময় 5 PM जों दिनाव मिथिया बरंमोनां होम मिनिस्टार जों बनि नव थांनाय मालायखा बनि क्वार्टाराव जों पार्टी आइपिएफटिनि सेन्ट्रेल कमिटिनि अंगई जों खरगबुरि दङ दिनै एजिएस जिदन देबबर्मा दिनै बरंमोनां एमएलए प्रशान्त देबबर्मा दिनै बरंमोनां एमएलए दनदि त्रिपुरा ते आं जों खरगबुरि फांगो जों फार्स्ट प्रायो दिल्ली फाइखा किन्तु पहिला जों बाय 3टा समय मालाय दंमानि किसा टाइम चेंजिंग गई बजनो साहका 5टा समय फाइसि दिनै जों ठीक 5टावनो जों बनि नाव थां सौइखा बनि परे बजनो 10 मिनिटनि परेगो बजनो कल हैखा बनि चेम्बारो ले जों खरगबुरि जों बाय कक सालायखा जों पॉइंट टू पॉइंट जों बाय कक सालायखा ते आरो कजारां बलायखनो तंग थक्का बलाय खुसिनखा बजनो नुगुइ बलायखनो जोंनो वेलकाम खालायखा जोंनो ब चारो खांखा ते बहायनो जोंनि जोंनो बर फाइसुर चारोखा बलायखनो तंग थक्का बहाय बर कतर जोंनो ब माइ खायमाने बागै जों वन बाय वन जतिनि जे पॉइंट अफ डिस्कशन जों बनो मेमोरेंडम साबित खायखा कपि अफ मेमोरेंडम ते जोंनो रिसारोखा ते खुमबुया फका जे प्रायबो जों आधा घन्टा हाय हाफ एन आवर जों बनो बतनो टाइम रेखा जों वन बाय वन बनो जों साना चेष्टा खायखा दिनै जे एजेंडा मते पॉइंट अफ डिस्कशन पहिलानो जों हरना रखा दिनै 1 नम्बर त्रिपुरानि स्टेटहुड डिमान्ड आरो जों बनो साइखन रखा जों ताङै त्रिपुरा रायजोआव सेपारेट स्टेट होनाना एडिसि एरियानो आबो बनो जों साइखन रखा कि बसाबो अब तो ठीक न अब दाबी दंगो अब तो सिरियास डिस्कशन नांगौ सिरियास टॉक नांगौ अब निर खाइथंदि अब कुछ नहीं आपत्ति करै हायनि बचनो कमेन्ट खायगा सेकेंड इनके जों साका दिनै हाई लेवल कमिटी थांनाय 2018 आव खायजागमानि इलेक्शन सिगां ओ हाई लेवल कमिटिनि रिपोर्ट आबनो जोंनो किसा रनि साका गोबसा आबां साइमानो अब ओ कमिटी ते कन्टिन्यू नाय हायनि बसाव बनपर जों 3 नम्बर पॉइंट अफ डिस्कशन जों रखा दिनै स्पेशल रिक्रुटमेंट ड्राइव जों बन साइखनरखा दिनै त्रिपुरा हास्टेगो गोबांमा दिनै बेकार दिनै गोबांमा दंगो स्पेशली एसटी एससी आरो हाजार बेकार क्लाय दंखा आबनो जों स्पेशल ड्राइव क्लायै बन चाकरिना बागै जों बन कयखा इनके बसाव आबनते जों दिनै मुख्यमंत्री बा दिनै स्टेट गभर्नमेंट को सालायनाय हायनि बकक रखा तेबले इम्पोर्टेंट कैसे तैसे दंगो अबंखाय एमेंडमेंट ऑफ 6 शेड्यूल टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जों साइमनो अब थांनाय बोसोराव कैसे कमिटी खाजाखा 125 कॉन्स्टिट्यूशन एमेंडमेंट बिल अब जत नॉर्थ ईस्ट दै खाजागो सुतिप्रा सिमिया दिनै डिस्ट्रिक्ट काउंसिल एडिसिनो तेब एम्पावर खायना बागै कैसे कमिटी खायजाखा अब अलरेडी कमिटी रिपोर्ट सबमिट खायखा आबनि कमिटिनि चेयरमैन कांग्रेसनि नेता राज्यसभा एमपी आनंद शर्मा बखे अब आ कमिटिनि चेयरमैन बर अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा तब अब शुद्ध लोकसभा राज्यसभा गो अब टेबल नायनै अब बसाव ते बसाका अब एडिशनल जों साका दिनै एडिशनल ते एम्पावर खायना बागै जों नमेनक्लेचार जों बुं बायनो स्लायनाय अब जों साका दिनै स्टेट गभर्नमेंट होइते जों अलरेडी एप्रुव करहका दिनै काउंसिल अफ मिनिस्टर दिनै कैबिनेट अब जों एप्रुव खायजा अब टीटीसी त्रिपुरा टेरिटरी काउंसिल अबैखौ बुं जों रिलायखा ते डिपार्टमेंट बारना बागै जों सालायखा आरो जों 43 डिपार्टमेंट ना बागै जों बय सालायखा इनके बसाव अब जों सालायनाय इनके बचनो कग्रिखा फाइने अगस्त मासेगो फाइने मास अगस्टआव ब त्रिपुरा फाइने त्रिपुरा फाइने परेगो आबर नथै जों ते डिटेल जों कक सालायनाय बट बीजेपी आईपीएफटी जों मिलगै जों कक सालायनाय हिबो साखा मुसबालि ब आगस्ट मासेगो त्रिपुरा फाइने कक
आजाराव जोंनो आईपीएफटी नेताराव बाय तै बीजेपी नेताराव बाय के बो कक सालायनाय हि आबो कक साव तै बेले इम्पोर्टेंट कैसा जों बनो और मेंशन खालायखा अब चिन लास्ट दिन पॉइंट दङ inclusion of kok borok in 8 schedule o tin kok borok no 8 schedule khane ba salaikha tebe sung saka roman script aw kok bu sung saka aw roman script kha abo long pending demand sung bor sail rakha abo long pending demand e angte bor bujo ne chesta khlaikha je already roman script ni bagai aro tinta basa commission khlaijakha o basa commission report abo jotton in favor of roman script hain bor saka गाबो हन बसाबो आबो डिसकासन मा खायनाय जों बीजेपी आईपीएफटी मिलगैनो आबो ओ इशुनो सल्व खायनाय हन बसाका इखौ माहाय खलाय जों बबाय दिनै खो गाहामखौनो जों बय मालायखा सुदा आं सिमिया दिनै एमएलए दिनै दनजतिपुरा बब ककसाका दिनै जितेन्द्र ककसाका गते दिनै प्रहान्त जों जतनो शेयर खायलायखा इसिखौ जों कक सालायखा खरसा होम मिनिस्टार आबो बलायखौ गुरुत्वपूर्ण जों सायमानो बो बेलाय बेस्ट तफानो bo juno boni hamjangmon bo phunukha jumai bo time rikha play आधा घंटा ni upor jumai bo kok saka abage sung khakabo je omhai borok kotoro je indian home minister abo thung to moya jung boy malai nani onek kothin gobang mane dorok lime ronjak kintu boy malai miya kintu o khepego jung obor saimano jung kopal ka hamano boni je khud boni minister hoite jung borok bokol haika jung kuno appointment sana nangriya जों तिपरा होइतेने जों बो एपने माजाक जों बो साहावइनो जों फाइगो आबो आं खाकागो जों फाइनेन दिन दगो जों मबलाय खामोने स्पेशली जोंनि 125 एमएन बिल्ड आबोनते जों गुरुत्वपूर्ण सिरियास कक साका के बो साबो आबो तै जों कक सालायनाय डिसकासन चलायनाय परिबा आं खाकागो जोंनि ओ दिल्ली अभियान जों खरगबुरै आईपीएफटी नेता दिल्ली फाइमानि ओ जराव बलायखनो गाहाम आं खाकागो चिनि सुलचिनि बागै अब साराति पर बरकनि बागै स्पेशल चिनि तिप्रासानि बागै बेलाय का हामुनाय हाइना वानसगो अक साइना हाइना जत्त चिनि तिप्रानि बरकनो जों तिप्रासारनो खाको फुर बाय खाको चां बाय क्लाय चिनि आईपीएफटी तरफ থেকে आं जत्न हामबाय रगो